जोंनि गिर्जायाव थांनो फैबाय फुङावहाय 9:30 जाबाय आरोना ओमफ्राय थांनोसै एसे लेट जाबावबायसो जोङो माबा माबि फिसा फिसौ खामानि मावदोंमोन आरोना दा आरो जिफोराबो राननाय नङा ओंखायनो एसे लेट जाबाय आरो दिनै जोङो गिर्जायाव थांनोसै ओमफ्राय गिर्जायाव थांखांनायनि उनावहाय आरो जोंहा प्रेक्टिस दंबावो महिला सिनियरफोरनि ओमफ्राय जोंहा दिनैहाय फट' खेबजानो नागिरदों आरोना मेगाजिनाव होनो बेखायनो सानदोंमोन गिर्जा जोबनानै लानो बाट सोरबा सोरबा फैनाय नङा नामा बहाबा डिउटि दं नामा बेखायनो दा फैनानै गिर्जा जोब्बा लाफिनसै आरो जोंहा स्टार्ट जाबाय मोसानाया आं दसेबो नुजाफैनांगौ जाबाय मानो होनबा करिय'ग्राफार फैदोंथ' ओमफ्राय ओरैनोथ' हगारनो हाया ओंखायनो दसे सोलोंनानै थांफिनसै आरो स' नायनो हागोन जुदि थ' नोंसोरो माबायदि मोनदों मोसानानै दिनै फार्स्ट ना जोंनि वेलकाम डान्सआ ना फार्स्ट डे ना सोलोंनाया माबायदि मोजां मोनदों बुंदो से सामथिं बोलो बोलो कुछ बोलो मोजां नांबाय ना स्टुति कैसा लगा बारबी ना मालाय सनानि आसाना बेसेबांबा गिदिर दिनैसो नुदों दिनै नुबावदों आरो फैगौ मोसानायाव आरो नुबावगोनसो मोजां नुदों नोंखौ नायलाय नोङो खानाया वा जाथिनि मैया लाबोबाय खानाया ओमफ्राय नै मासिबां सिख्ला नुदों नोंखौ दिनै नाय महिलाफोरनि मेगाजिनाव होनो नागिरदों ओंखायनो जोङो 3 टिम थियारि जानानै दङ आरोना दा रेडि जानानै दङ जोङो ओमफ्रायहाय माखासे सानैफोर दङ बिसोरखौ नेदों फैबानो खेबनोसै आरो जोंबो देनां नायनो थाखाय मेगाजिनाव जोंबो होनो नागिरदों महिला डान्स ग्रुपनि स' जों बिदिनो रेडि दिनै गिर्जायाव आरो फट' खेबखांनायनि उनावहाय माबानोसै प्रेक्टिस खालामबावनोसै दसे गाव गावखौ नायनाया केमेरायाव बिराद होथारदों नुदोंना नुवाखै केमेरायाव नायबाबोथ' बिसोरो गाव गावखौल' नायखागोन रावखौबो नायखाया बिसोरो रावखौबो नायलायलाया नोंसोरो गावखौनो नायगोन नोंसोरो स' लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोन्थ'नोसै ओमफ्राय आंना दिनैनि भिडिअआ बारा मोजां जायासै थेवबो आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ आरो नोंथांमोनखौ आङो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन स' बाय बाय